बे डेन्ड्रबियाम पारमारि बे सिरिजोब्बाय आरो बे गोबावथारसै नालाय नैबे बिनि फिथाइनि बे फिथाइनिफ्रायबो गायजायो बिदि गायबाय नै बिदि दाख्लै फुरा बारदोंमोन आरो गोबावसैना बे दा एसे सिरिबाय आरो गोदो गारि गोनाङाव गारि लानानै हाग्रायाव बन लायग्रा सर' दंमोन ना बे समाव बन लायनाय समाव मेरला नुयोमोन आरो जों हाग्रायाव खाथियावनो जोंनाव बे बेंथल रिजार्भआवनो हाग्रा दंजोबोमोन बेवहाय मेरला अर्खिड नुयोमोन आरो गामिफ्रावबो थायोमोन जोंनाव खान्थाल बिफाङाव मेरला दंमोन अर्खिडा बर'निथ' बियाद होनबाय बे गामियावनो दंलाबायोमोन दंफां लाइफां गिदिर गिदिराव गोदो ओमफ्राय दाथ' दंफाङा दानफायजोब्बायना गिदिर दंफांखौनो जों दोनला गामिनि मानसिफ्रा दा गिदिर दंफाङा जोब्बाय नालाय बे बियादाबो जोबलांबाय बेनिखायनो आं सानदों आरो बिदि जायोब्लाथ' जोबलांजोबगोन ओमफ्राय माखासे जाहैबाय जोंना रिजार्भ ओनसोल रिजार्भआबोथ' फ्राय जोबलांजोब्बाय ओमफ्राय जोंनि नैबे बड'लेण्ड बिटिआर ओनसोलावनो बांसिन बुथुमनाय जादों आरोखि आं सरकारा बेफोरनो ओरैनो लिमिटेड हाखरफोरखौ होयोब्ला बेबायदि बांद्राय नस्थ' जानाय नङामोन आरो हाग्राया दाथ' गोसोबायदि दा जेनेबा नै मेम'रियेल बर'नि ओरैबायदि सिकना झार गैला होनजायो लावफानि एरिया फ्राय गैला बबेबा अन्थाइ थाइथामनो बबेबा माबानो बेफोरबायदिया लासै नाख्रेबगासिनो दं आरो मानसियानो मानसि जोबसै आरो दा बेनिखायनो बेफोरो जाहाथे थायो बियादफ्रा बेखौनो आं बुथुमनानै दोनफैजोबदों आरो थुलुंगा होनायथ' रावबो गैया आंनाव आंनो सानदों बेबायदि राङाथ' बहुत खरसा जायो ओरैनो आंनि हिसाबाव 2-2.5 लाखसो थांबाय आरो सासे दा अफिसार सासे दं बे थाखा फैसायावबो एसे हेल्प होबाय थांनाय मानायाव बे खरसाखौ गारलाबायनांगौ एसे आंनि सायाव अननाय फैदों आरो बेनाव बेबायदि आरो नागिरनायाव बिराद माबा जायोना जेनेबा मानसिफ्रा दंफां दानफायबाय बेयाव खोनाबानो थांलाबायो आं सोरबा खिन्थाहरो नैलै नोंना लांफैदोलाय अर्खिडा होनलाबायोना लायो दा जेरै आं बेरेबो बुथुमदों बेरेया फिसा ट्रिगना स्टिंलेस होनो आरो ओरैनो साइन्टिफिक ओमफ्राय बेखौ रिम' होनना बुङो बर'फ्रा रिम' फिसा बेखौबो भुटान बर्डार माबा बर्डाराव लायबाय आं बे बियादफ्रा जोंनाव थाजोबनांगौ आरो मा बर' मा गुबुन हारि बयबो सिनायजोबोब्ला मोजां बे जिनिसा मुलि होनना मिथिगौ आङो दा बेखायनो गासिबो न'खरफ्राव थाजोबोब्ला समायो आरो बिबार बेयो आसामाव थाजोबनांगौ बेखौ साननानै आं बेखौ बानायनाय जादों समाथ' आं एकदम ओरैनो फ्रि सम मोनबानो बे टाइमखौ अर्खिडआव हगारनाय जायो आरो बियादाव हगारनाय जायो आरो जेनेबा फुंनि 7:30 सिखारो आं सिखारनानै अबाव दै होनांगौ होनाङा नायो पेन्सिल स्कुलाव थाङो नालाय स्कुल टाइमाव स्कुलाव थांबाय फैनाय लोगो लोगो बेयाव गोदोबाय ओमफ्राय ओरै मिसेस दं ओरै बियादैफोर मावो ओमफ्राय ओरै मालाबा फैसाफोर एसे जायोब्ला हाजिरा होयो आरो बे रोखोम आरो बे आइ दं बुरैनो बियो नायनो हायाना बे फोसाबनाया बे आइयानो फ्राय फोसाबना दोनजोबो आरो दैफोरखौबो बियादैफोर होनानै दोनो आं गैयाब्ला हेफाजाब होफानांगौ मावनाय दांनाय फुलिफोर बानायनायाव खाथाबनायफ्राव लाबोबा एखमबा गाव बहाबा गोजानफ्राव थांबा समखौ नायनानै बोथोरखौ नायनानै दै आरि होनांगौ जोथोन लानांगौ नायनांगौ मानसिफोर फैबा बिसोरजों रायज्लायफानांगौ बुजायना होनांगौ माबायदि दोनो माबायदि मायो मोजां मोनदों जायगायाबो समायना जाबाय न'खरा खस्थ'बाबो बेबायदि समायनायखौ नुनानै मानसिफोरनि मिथिसारनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनबाय आरो
ओमफ्राय जेला स्कुल गैया होमब्ला आं बे बियाद अबाव मोना खबर लाबाय स्कुल बन्द' सानथाम सानब्रै बन्द'बा आं एकदम गोजान बाहेरायाव जेनेबा ओरै अरुणाचल ओरै गोजानाव थांनाय बेफोरबायदि प्रग्राम लायो जेनेबा नेपाल भुटान सिगांनि बे लकडाउननि सिगां फ्राय भुटानाव हाबोमोन आं साइड ओरैनो बे नेट बै ग्रिन नेटफोरखौ मोननै हरबाय आरो माबानिफ्राय डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसनिफ्राय ओमफ्राय नै दाखालिसो मोनसे पलिनेटनिफ्राय फुलि 150टा हरदों। मिडियायाव हगारलाबायदों बे हगारनाय लोगो लोगो आंनाव बहुद मानसियानो फन खालामदों सोरबा बुंदों माबोरै फिसियो सोरबा बुंदों आं नायफैनो दा फैगासिनो दं सोरबा दा बेलासियाव नुगोन आरो बेखौनो आं ओरैबायदि गोग्गानाय मोन्दों आं दोनथुमनो हानाय बायदि मोन्दों आरो बेखौ आं ओरैबायदि दा अनो रासिननिफ्राय रासिन अननाय फैदों आरोखि रासिननिफ्राय रासिन आरो बुथुमनो दा जेनेबा नोंथांमोन फैबाय नै नोंथांमोन फैनाय लोगो लोगो आंना गोसोआ ओरैबायदि जौगाखांनाय मोनो दि बिसोरो सिनायगोन आरो बिसोरो सोरनोबा खिन्थाहैगोन बिसोरबो बुथुमनानै दोनगोन। दा मैया मोनायावनो बरपेटानि सासे बबेबा दंफां दानफायदोंनो बिदि बिबार नुदों आरोखि बियो ओमफ्राय बियो मा खालामजागोन रानगोन नामा आं लाबोबालाय दानफायजोब्बाय राना होनबाय नों 1 मास 2 मास दोनहै बिदि जायगायाव दोन ओमफ्राय नों सुबिदा मथे नों गयाव खाना दोन बा नोङो बिदि खालामनानै दोनदों आरो ओमफ्राय आंनो माबा हरबायना बिसोरो वाट्सएपआव ओमफ्राय नुबाय आं ओमफ्राय बिराद आरामै जोथोनै दोनबाय दा बेबायदिनो बेखौ नुनाय लोगो लोगो बिसोरबो नै अननाय फैबायना दानफायबाय ओरैनो नस्थ' जाबाय आरो दा बिसोरो बेखौ बोखांनानै आरामसे दोनबाय आरो बेफोरबायदि जागोन आरो जेनेबा अर्किड बिफां गिदिराव थायो अर्किड नुनाय लोगो बा बियाद नुनाय लोगो हयथ' दानफायनो अननाय फैगोन आरो बेफोरबायदि मोनसे थांखि दं आरो ओमफ्राय मोनसे जाहैबाय देनांहायफोर नैबे फुलिफोरखौ बानायनो रोंबा रोंगोन आं जेनेबा थाइलेण्ड थाइवान बे सरकारनि एसे हेल्प नांगोन आरो बिसोरो फिथाइ थायहोनाय मानाय बेगरखौ बोरै फुलि बानायनाय बिसोरो बोरै बानायो बे रोखोम बानायनानै जोंबो टाउनफ्राव फाननो हागोन बा सोरबा मिथियैफ्रा बायगोन बिसोरो अननाय फैगोन आरो बेनिफ्राय जेनेबा बार सोदांगोन बेफोरबायदि आरो बेबायदि खालामनो हागोन आरो बे गामि बयनावबो थाजोबनायखौ आं मादों आरो सानदों ओमफ्राय गामियावथ' जोंनाव फ्राय थाजोब्बाय फांसे फांनै हरजोब्बायना आं हाग्रायाव थांनाय लोगो लोगो बिसोरबो दा इन्टारेस्ट मोनबाय नांथारगौलै दे फांसे हरबाय इन्टारेस्ट गोनांफ्रा दोनहैजोब्बाय आंनाव दा 200थानि बारा दं आरो जादा ओरैनोथ' हाजार दं जादा 200थानि बारा दं आरो दा नुनायाव एखे नुयो खिन्थु आलदा जाद दं ओमफ्राय बेनो ओमफ्राय जायगाया जोंना गासिबो अर्किडा बे जायगायाव जानाय नङाना मोनसे ओरैबायदि जायगा जानांगौ दहला दहलिबो नांगौ आं दा जेरै सार्भे खालाम मोनबाय बबे जिनिसा बबेबायदि जायगायाव थायो बाहाय गासै न'खौ लानानै 3.5 बिगा दं 3.5 बिगायाव फ्राय बे अर्किडआनो जाजोबखाबाय न' ग्रिन नेट मोननै दं बे थाबाय ओमफ्राय हरै साहा साल बिफां बागान दं बावबो दं आरो अर्किडआ सिगां बैयावनो बानायदोंमोन नालाय बे गोजानखाय न'आव थारावनो दोनफैनाय जादों आरो बैयावबो रासिन सुबिदा दै जेब जायगा दहला दहलि दंना साल बिफां दं बेफोरबायदि जायगाया बिराद सुबिदा आरो दाउसिन दाउला नै खोनाबायना माबायदि गाबो जोंनाव सारिय'फाले दाउ खौवौ गाबो गुवाखा दं बायदिसिना दाउसिन दाउला जोंनाव फ्राय जोबनो थाङा बे दाउथुफ्राबो खयथा जात दंथाय गिदिर जात दं फिसा जात दं फाख्रा दं बे न'आव सिलायावनो फैयो जोंना दाउथुफ्रा आदार हरो नैबे बाबुआनो आदार हरो आदार जाफैयो बेबायदि आरो सिलायाव जमा जाफैयो आरो जोंनाव बे दाउसिन दाउलाजों बुंफबो आरो नै दा सानसु टाइमखौ बारा मानसि फैयाखै दा बेलासियाव जिरायफैयो ओरै सिङाव जिरायनानै थायो आरो खाथि खालानि गथ'फोर सियार लानानै लेखा फरायग्राबो जादोंलाय आराम लेखा फरायफैयो ओमफ्राय अल आसाम नायबाय आङो अल आसामाव ओमफ्राय जोंनि मोनसे जायगायावल' मोनदों आरोखि बे जिनिसखौ मोननानै एसे गोब्राब जायो दा बारनोसै आरो थफिगासिनो दं बे नैबेबो दाख्लै बारखांबाय बिराद मोजां सेन दं डिमा हासाव त्रिपुरा बर्डार बेबो लाबोनाय जादों बे बिबारा हरै दं बबेबा दाबो दं एसे नस्थ' जानायखौ बारथ'वाखै न'आव बारगोन आरो बेबो डेनड्रबियाम नबिले होनना बुङो आरो बे बिबारा एसे गोबाव थाथारो ओरैनो रानथाब थायो बेयो बिबारा फ्राय हाग्रानिया बिलाइआ बारा थाया बिलाइआ सिरिजोबथारो ओमफ्रायसो बिबारा हरो आरो
दा दै मोननाया एसे बिलाइआव थायो आरो मालायनाव सोनारनानै थाग्रा ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जों थाइजौफ्राव नुयो बबेबा नुयो बे एकदम मालायनि माबाखौ सोबख'नानै जानानै बेखौ फोथैयो आरो बेबायदि नङा खायसेया दा नैबे बेनिफ्राय जेबो रस सोबा आरो बे गावनि मालाय बारजों बे रोदानिफ्राय नैबेलाय बेनिफ्राय बोनानै मालाय थांनानै थायो आरो खालि बेनो आश्रयल' नांगौ आरो दा जेनेबा नैबे बेबो मोनसे डेन्ड्रबियाम सनिया बिराद मोजां मोजां बारो बेबो थैयाखै बेखौ थैदों नंदों थैयाखै आरो पायुस बुवारिखौबो आराम मोदोमफ्रु मोदोमो खाथियाव फैबा मोदोमो दा जेनेबा नैबे एनासिमाम बेखौ आं थाइलेण्डआव बेबायदि नुदों आरो बिदि खानाय बिसोरखौ ओरै दा बिबार हरजोब्बायना बियो दा कয়েকদিन उनाव फैयोब्ला बे फुरा बिबार फैजोबगोन आरो साइलोजेन भिस्क'सा होनना बुङो आरो गोबाव थाथारो बे बिबारा गायनाय बावाखै होनब्लाबो मोजां बारो बे गुफुरल' जाजोबगोन आरो एखेबारे जेन केन्सि होनना बुङो